बेखौसो मोनलाबाय थाबाय मा जाबावनांगौ जाखो बोसोर गोदानावनो मा थाजा थाजा खबर बिलाय नोंहालाय मा जाफैलायखो थाजा थाजा ना गरम गरम बुजिया सोमजिया मा वार्डनिफ्राय फैनाय बेलाय देलाय बबे लेंगुवेजजों बुङामोन बुंफिननाय नोंनोलाय मानोब्रा खोनाबानो गरम जालाबायग्रा मानसिखौ नुलाय खिथायाबानो मानसि नांगौ नोंलाय मानि सावथालफोर बादि फंफा फंफा लाखुमानो बुंग्रा बेलाय पार्टनारा बिदि जायो माबायदि सिकेट खोथाखौनो खिथालायनो हायि रायलायनो हायि बिदि जायो लोगोआ ओइ खेबगां पकेटाव गैयाबाल' नों आंजों लोगो जायोना जि ग्रुब ग्रुब साइस गैया बाइस गैया नालाय आं दानो हिनजाव जागोनथाय हासुनो ओंखारनाय खिनो ओंखारनाय लाथाबनानै थालायलायगौमोन बियो नों बादिया न'आवनो हिनजावल' बि माथो रोनावलाबाय थाखोब्रा गोदाव सोरावलाय नै नों खोनासंनो लुबैथारदोंबा खोनासंबानो जाबाय मिथिबाय रैमालिजों जालाखौजों दोनखारलांबायनो बोरमा जाम्बा नोंहासो मेजेमजों गोसो जायाखै दा मा आरलायबाय माला आरलायलांखो मा होद बिदिब्लालाय आंहाबो अमा मेजेमजों सिटिं खालायनोसै नोंसोरल' लाइट हमनोथ' होद जों मा लाइट हमनांगौखौ मोनथिफेराखैलै जों सिटिं खालायफेराखै ओरैनोबा बयबो आंखौ लाजानो लुबैखायो हायलुराबो गावखौनो लानो थिननानै आंखौ सामफ्रामबो बुंबाय थाखायो होदो दे जागोन आबौ मा जाखादोंलै नोंजों मा जाखादों बे फिखुंखौ लांनानै हैनो जोङो फाग्ला बायदि गोदाव सोराव खामानियाव दानोनो जोंखौ जुदि नोंहा गो दंब्ला हारसिं खावना लायनानै हाबा लाफै नोंहा हिनजाव मोनगोन जोंहा मा मोनगोनलै मा जिनिसखौ नांगौ नोंनो मा नांगौ बुं दे दावदै जानो ना बिदै जानो रसगल्ला जानो ना मिस्थि जानो जाबा बिगुर हिजा बंस'खायनो बिदि बियो नोंसिनि आखला बिदिसोना सानैजों रिहार्सेल खालामदों नङा होमबा नोंसोर माला लोगोफ्रा मोजां मोजां आइडिया नटिफिकेसन होनानै होयो नोंसोरना बेबायदि नङा होमबा नोंसोर बुजिबाय आं नोंसिनि बेड निउसखौ नोंसोरखौ एथ'बां इंलिस फोरोंबोबाय आङो आंनि ग्रामार मोनसेबो बुजिनो रोङाथ' नोंसोरो बुजिजोब्बाय आं नोंसिनि ग्रामारफोरखौ येस आइ उइल किस इउ जेब्ला इंलिसखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरो नोंनि हाबायाव नै सारेगामा दामै दामै मोसानो हायाबा मानसि नङा आङो नेनानै थाबाय थाबाय नों नै नों बोरमा सारोन गावहा